दिनै जोङो बाव खौरां मेल लानायनि मेन उद्देश्यआनो जाबाय माने जोङो कंग्रेस दोलोनिफ्राय बिबान एंग्लायबाय। मानो होनोब्ला जोङो आगोलाव गोबां दिन कंग्रेसनि मावबोदोंमोन, कंग्रेसनि आइडिअल'जिखौ मोजां मोनना मावबोदोंमोन आरो गेजेर खन्दनिफ्राय जोंखौ जिबायदि बिहेभियार खालामदों दोलोनि माखासे माबाफ्रा लिडारफ्रा, जों बेखौ गाज्रि मोननानै दा जों कंग्रेस दोलोखौ एंगारबाय। थांनाय जोङो 2020नि फेब्रुवारिनि 20 थारिख ना बेसेबांबासोआव जइन जादोंमोन कंग्रेस दोलोआव। जों गासैबो जइन जादोंमोन। बे दा माने जोङो बे गासै ग्रुपआनो जों गासैबो रिजाइन होजोब्बाय। मानोना जोङो कंग्रेस दोलोखौ दा मोजां मोनोमोन, दा माखासे खेथ्रआव जोङो मोजां मोनासै। मानोना जोङो जोंखौ जोंनि बिबाना दा आंनि बिबाना दङमोन डिस्ट्रिक्टआव, क'क्राझार डिस्ट्रिक्टआव एसटि सेलनि गाहाय नेहाथारि हिसाबै। दा जुदि जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट गाहाय नेहाथारि हिसाबै थासेयावबो जुदि जोंखौ बिथांमोना जुदि जोंजों जेबो कनसाल्ट खालामाफाला, जोंखौ जेबो पावार होआफाला, जोंनो जेबो माबा होआफाला, जुदि गावसोरनि मथे जुदि खामानिखौ मावजोबोब्ला जों होमबा जोंखौ बिबानाव दोननायनि मा माने जाखो? जुदि पेरेन्टस बडियानो जुदि अल इन अल मोनब्ला, जुदि पेरेन्टस बडियानो जुदि अल इन अल मोनब्ला जोंखौ दानायनि खुनु माने थायामोन ना। बिदिब्ला जोङो बेयाव थानानै मा मोननो? आरो जोंखौ जुदि नायखायाब्ला जों बेनिखायनो जोङो जोंनि बिबानखौ एंगारो। आरो जोङो थांनाय माबायाव नैबे MCLA माबायाव बिधान सभानि खेथ्रआव माबा MCLA इलेकसननि खेथ्रआव नुनो मोनदों जे जोङो जोंनि माखासे गोजाम गोजाम वार्कारफोरखौबो बिथांमोना जेबो माबाखौनो होआखै, रिसपन्सखौनो होआखै, माने जेबो माबाखौनो होआखै। दा जा जेसेखिनि MCLA बिथांमोना गायसननानै होदों, दा जेसेखिनि MCLA बिथांमोना मुं थिसनना होदों, बे MCLAफ्रा गासिबो साननै सानथाम सिगां जइन जाजोबनाय। जोंनि गोजाम माखासे वार्कारफोरनि थाखायनो जेबो सुबिदाखौ होआखै। जेरखम बुंनो थाङोब्ला जोङो फटबजराव बुंनो थाङोब्ला दा जेनेबा गोदान सासे माबा मोनदों, बियो होनब्ला सहेन ब्रह्म। न' दाउट जों सहेनखौ गाज्रि मोनाखै, मानो माखासे बिनि कर्मकर्ता बिनि माखासे लोगो दोगोफोरनि बिहेभियारखौ जों गाज्रि मोनदों। आरो जेन'बा नोङो गुमा समस्थियाव जाय बिथाङा मोननांगौमोन बे बिथाङाबो मोनाखै। आरो बिनिफ्राय नोङो बावखुंग्रि समस्थियावबो जाय बिथाङा मोननांगौमोन बे बिथाङा मोनासै। आरो नोङो फकेराग्रामावबो बेबायदिनो मोननांगौमोन। आरो बेबायदिनो गासैबो इन्टार माबा BTR आवनो 40था समस्थियावनो जाय जाय बिथांमोना मोनथावथाव माबायाव दंमोन बे बिथांमोना मोनाखै। बिनि थाखायनो जोङो दुखु मोनदों। माने कंग्रेसनि आइडिअल'जिखौ जों आगोलाव मोजां मोनदोंमोन, दा बिसिनि माबाया मोजां नङा। मानोना बिसोरो पार्टिखौ बिसोरो नाया, माने बिथांमोना बुंनो थाङोब्ला थाखा फैसाजोंसो नायो होननाय बायदि। बिथांमोना थाखा फैसा लानानैसो होदों बायदि, MLA MPफोरजों रायलायनानै थाखा फैसा होनानै बिथांमोना जुदि भटखौ लायोब्ला उनाव बिथांमोना मा मावगोन? MCLAया जुदि बायदि बायदि देरहाबायानो दे, उनाव मा मावगोन बिथांमोना? बिथांमोनाथ' जेबो मावनो हानाय नङा। बेनो बिनिखायनो दा जोङो गासैबो टिमानो जोङो दिनै रिजाइन होजोब्बाय। आङो दाखालि थांनाय 1 थारिखआव होदों। आरो बिथांमोनाबो नै डिस्ट्रिक्टनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट ST सेलनि बिथाङा एक्जिकिउटिभ मेम्बार, आरो बिथाङाबो BLA, आरो बेबायदिनो गोबां मानसि दंबावो। आरो जोंनि टिमनि मानसि गासैबो ओंखारजोबगोन। जेथिखिनि जोङो कंग्रेस दोलोनि मानसि दङ, जोंनि माबायानो दा दिनै बेलासिफ्राव बा गाबोनफोर जोंनि ST सेलनि प्रेसिडेन्टआबो होनो हागौ। आरो माखासे ब्लकनि कर्मकर्ताखौ लाना बिथाङा दा माबागोन, रेजिगनेसन होगोन। दोलोआव हाबनाया माने जोंथ' माने रायजोनि मोजां मावनो थाखायसो जोङो आगोलाव कंग्रेस दोलोआव हाबखादोंमोन। मानोना दाबो जोङो बेनो सानो, आरो बबेबा दोलोआवथ' जों माबा मोनसे नङा मोनसे दोलोआव एंगेज जाना थाखानांगोन, रायजोनि मोजां मावनो थाखायसो ओंखारबोदों नालाय। दा बेखौ बुंनो हाथ'वा, उनाव मिथिगोन।